So hello guys, welcome back to the SANSWRANG NARZARY YouTube channel. नोंथांमोना SANSWRANG NARZARY YouTube channel नायगासिनो दिनै आं ब्लगिं भिडिअ लाबोयाखै PUBG गेम प्ले भिडिअ लाबोदों नोंथांमोना नायलांदो आंनि गेम प्लेखौ ओके आं एथबांबो प्र'द्राय नङा आरो जास्ट ओरैनो टाइम पासनि थाखाय गेलेयो दा सल' बाटिट स्क्वाड गेलेनायनो नागिरदों मा जायो नायलांबाय था नोंथांमोन दा मायाव ओंखारनो मिल्टा मानो होनोबा आं एथबांबो प्र' नङा नालाय पचिंकि जर्जपुर नभ बिदियाव ओंखारनाया ओंखायनो मिल्टायावनो चुज खालामबाय आं एसे लुट खालामनानै गावनो मोननायनि थाखाय फ्लाइट आंनि नामबो दंलायो सानस्रां नार्सारि 78 आरपि फ्लाइटआ खारगासिनो जे माइक कल खालामबाथाय खालि बिदिल' वार्ड खोनागोन आरोना जोंनि सार्भारनि माबायाव पाबजियाव ओरैबायदि फाग्ला गोजा बर' हयसेना होननायाव आं बर'सो सानलायलायदोंमोन बे जाय होनहरग्रा बाट बर' नङा खोमा आंबो अलाव होनहरलायदोंमोन आरो बर' नामा बेबायदि ओमफ्राय बर' नङामोन मानसिया आलदा जे जोंनि नर्थ इस्ट इण्डियानिनो जानांगौमोन खोमा ओंखायनो बेबायदि एसे दा नायलांबाय थादो पाबजियाव इण्डियायाव बेन जाबाय बाट आंनाव दाबो सोलिगासिनो आलदा मानसिफोरनावबो सोलिगासिनो सोरनावबा सार्भारा डाउन जाबाय आरो गेलेनो हाला दा बैसिनाव मानि थाखाय डाउन जाखो आरो जोंनाव मानि थाखाय सोलिगासिनो बेफोरखौ दाबो बुंनो हाया दा माब्लानि समाव फैफिनगोन बेखौथ' होननो हाया गेलेनो मोनबाय थादों बेनो मोजां शॉटगन डाबल शॉटगन मोनबाय पिस्टल पीपी पेनकिलर oh sorry एनर्जी ड्रिंक 5 ammo oh M4 मा होनो बेखौ मा होनो सोरबा होननो हागोन नामा लैपटप बट मोनसे फैदोंमोन oh sorry सासे एनर्जी ड्रिंक फाइभनि एम मोनबावबाय उजिया थामाम डेमेज होयो खाथिनिफ्राय बिदिनो 7नि बा माबा 5नि अट'गान मोनबा उजिखौ गारो मानो होनोबा एसे माबा स्कप गिदिर लागायजायाना जेरै 3x 4x बिदि दा ओंखायनो गारदों खालि हल' रेड डट हल'जों बांसिन गावनो मोजां मोनो भार्टिकेल M4आव भार्टिकेल लागायनानै गावनो मोजां मोनो खस्रा सासे बट नुहुरबावबाय सानै थ' आं दा फैबाय सेल्टाराव सासे बट गावबाय थादोंमोन आरो बेखौ खोनानानै फैदों
एफा दङ आं मिन्थियामोन बे एनिमिखौ बाट आंनि गारिनि आवाज खोनानानै ओंखारबोयोमोन। आं सानबायमोन गैखाला लावखाबाय आं बाट नायदो मा जायो एबार। बे आंखौ बिरलायनानै गावनो नागिरदोंमोन बाट आंजों गाहायाव थानानै गावजाबाय। दासो सासे रियेल एनिमि बुथारनो हादों बेना टिममेट थाबावगौमोन बाट आं नागिरासै आरो बेनि टिममेटखौ। बेबा बबाव दङ आंलाय मारै मिन्थिनांगौ मालायनि टिममेटखौलाय नङासै होमबा। आं एथ'बांबो प्र' नङा जेसेखि आप लग इतना प्र' है आं जास्ट टाइम पासनिल' गेलेयो। मानो होनोबा मा खालामनानै थानो दिनाव लेखाखौथ' 24 आवार्स फरायाना माखासे खामानिफोर मावो गेमबो गेलेयो। लेखा फरायनो 24 आवार्स एथ' फरायनो जास्ट फरायबाबो ओरैनो 1 आवार 1.5 घन्टा बिदिसोल' फरायो। प्लेयार गावदोंमोन सिगाङाव आं दा डाइरेक्ट जर्ज रजक थांसै। रजकआव एनिमि थायो होननानै मिन्थिखाथारगौ आं। रजक हाजो ओमफ्राय नैबे स्कुलनि मा एपार्टमेन्ट ना मा होनो बेहायबो एनिमि थायो बाट आं बेयाव गावलायनो बिराद प्रब्लेम मोनो मानो होनोबा बिल्डिं जाजोब्बायना बिराद गिदिर गिदिर ओंखायनो दा नायलांदो बेयाव मा जायो। वाल बारनो नागिरदोंमोन बेखौ आं डिपिजों ओरैबायदि गावोना बाट नक जाया बे बासायबाय बे 1 बा 2 गुलि नांबावबानो नक जागौमोन आरो दा बिनि टिममेट फैदों नक जायो बेखौबो गावनो नागिरदोंमोन आं हाया बाट नाङासै आरोना दा बे गावनि टिममेटजों थांनो नागिरदोंमोन नक जानाया बेखौ आं बेयावनो फिनिश खालामनो ट्राइ खालामो बाट फिनिशबो खालामनो हायो न' सिङाव हाबहां जानायावनो मोनसे गुलि नांनानै लास्टआव दा बिनि सासे टिममेट दंबावोमोन बेखौ आं माबा गावनो हायासै आरो स्कुलनिफ्रायबो दहाय फायरिं जादोंमोन दा स्कुल साइडआव नायहरदों आं स्कुल साइडआव बालु गाननाय सासे दंमोन बालु बेनावबो ओरैबायदि डेमेज होयो जुदि 3 बा 6x मोननायमोनबा आरामसे नक जायोमोन बाट बे फुरा नक जाहां जायाहां बेबायदि जानानै लास्टनि 1 गुलिजों नक जाथारो। दा बेबायदि नुथारैनि एबार थांगोन बै जाय दहाय सासे थाबावदोंमोन ना बेखौ नागिरनो नायदो एबार मा जायो हाना हाया नागिरनो गारि मोनसे फैबावबाय दा बेजों मारै जागोन नायलांदो एबार ओरैबायदि जाम्बामोन ना बिसोर आंबो थैहां एकदम दानजाथारसैमोन दा ओरैबायदि हाग्रासो नागिरहैयो हाग्रायावसो उन्दुहैनो नागिरो दा बेहायनो सानफ्रावनो दानजायाबो होबाय गावबाय आरो आं नैबे न'आव सासे दंबावोमोन बेखौ ओरैबायदि गिदोंमोन ओंखायनो आं एसे काभाराव थांनानै हिलिं लाहैनो नागिरदोंमोन आरो हरै बै गेरेजथिंजायबो एनिमि दंबावोमोन आरो 1 स्क्वाड दा बिसोरखौबो गिनानै आङो एसे काभार लानानै हिलिं लानो थाखाय खारबोदोंमोन दा आंखौ होसो होसो फैगासिनो आरो बै गेरेजथिंजायना दा दहाय नैबेयाव जायनाखि सासे दंबावोमोन बेथ' गैखाला आरो बेनिफ्राय खारखाबायदां आंनिबा दा बै गेरेजथिंजायनो गारि लानानै फैबाय 1 स्क्वाडसो फैदों सानदोंमोन आं बाट बिसोरो 1 स्क्वाड नङामोन आरो बिदिनो आंखौ जास्ट साफा गारि लानानैसो नागिरफैदोंमोन दा गावसिनिनो लस जाबाय सासे नागिरफैनाया बेथ' थांखाबाय दा आं बेखौ फिनिश खालामहैथारगोन डिपिजों ओमफ्राय बिनि टिममेटआ आंखौ BSS जों गावहरदों
जाम्बाया आंखौ आलदा अट'गानजों गावहरबा आं आरामसे माबागौमोन आरो नक जागौमोन बाट बे आंखौ BSS जों गावबाय गैया बेड लाक बे ओरैबायदि बेड लाक दा सासे टिममेट फैबावबाय नै आं फुल स्क्वाड साननानै गिनानै जालामोन आखाया थोर मावजोब्बायमोन आं एकदम गिनानै खुनुरुखुम दा बिनि सासे टिममेट थाबावनांगौ औ नै बिफाङाव ओ भाई साहब कैसा लगा टटेल बेहाय रजगावनो 11 किल दहाय 3 दा 8 टटेल 11 दा आं स्नाइपार नांगौमोन आंनो 8x लाखादों आं स्नाइपारनि थाखाय बाट स्नाइपार मोना नायलांदो फाइनाली आं स्नाइपार मोनमारा बाट 6x मोनबा हामगौ सानोमोन आं DP आव लागायनानै गावनो बाट 6x खौ नैबे क्रिएटआव मोनफैया नायदो एबार ओइ दंमारो माथो मोनमारो 6x खौ बाट 6x मोनबालाय मा फायदा नुब्राया नुब्राखाना चिकेनथ' मोनजाखानाय नंखाया नुब्राया नुब्राखा फाइनाली आं चिकेन मोनजाना मोनजाया नायदो एबार नैबेहाय सानै दं नै आंखौ नागिरगासिनो सासे नक जायो नक जाबा फाइनाली आंखौ गोगोम डेमेज होबाय आं DP जों बेखौ फिनिश खालाम हरखानो नागिरदोंमोन बाट आं फिनिश खालाम हरनो नागिरनायाव बियो एसे कभार लानानै थांबाय आरो दा नायदो मा जायो बेहाय आं ग्रेनेड हरनो नागिरदों बाट ग्रेनेडखौ बांद्राय गोबाव कुक खालामद्रायो आं कुक खालामनायनि थाखाय आंनावनो बेरथारसैमोन आं नायसननो रोङाखै ग्रेनेडखौ बेसेबां गोबाव खालामनो एसे जौ लोंग्रोसां आं बिसोरखौ माला गोजौ गाखोगोन बै गोजौआव बारखोबाय थानायाव बेखौ माला गोजौआव बारखोगोन बेखौ नेगासिनोमोन आरोना ओमफ्राय बे फाइनाली गोजौआव गाखोनो हामारा आरो ओरैबायदि मा होननो आं होननोनो रोंला होनथ'ला आं बेखौ गोजौआव गाखोनो रोङा ओमफ्राय सासे गाहायाव गोलैलाङोमोन ना गाहायाव गोलैलांनानै गोजौआव गाखोफिनो क्या ही बोलो गाहायाव गोलैलांबाय दा सासे दंबावो बेबो बारजोबबाय गारियाव फैबाय बे गारियाव फैनायखौ ओरैबायदि डेमेज होयो बाट बेनाव डेमेजआनो जाया न'बो जाया आंसो उल्था थैबाय खर'आव आं बिनियाव हेड शटआनो खनबासो जादोंमोनदां बाट नायदो बै सासेनिया नै जेबो डेमेजआनो गैया माबा ड्रिंक लोंनाय दहाय आं नक खालामनाया बेनिसो डेमेजआनो दा आंनि नेटआसो गाज्रि ना बिनि नेटआसो गाज्रि होननो हाला आं मारै बिदि जाखो हिसाबावथ' बे नक जाथारनांगौमोन आंनि मथेबा दा नायलांदो बिसिनि गेम प्लेखौ माबायदि गेलेदों 2 किल सासे दुखु मोनबाय आं थैनायनि थाखाय बेना 4 किल नामफ्राबो गोगोमसो फरायनोनो हालायलाया आयौ रेड जोनाव थैबांगौ पाबजिफ्रा बाट थैया बिसोर रेड जोनाव एक तो गिर गया वाल बारनो नागिरदोंमोन बिथाङा लावबाय गैलालै ब्लास्ट जाबाय मार्डार खालामफैबाय आरो बिसोर बेहाय
नैबे जाम्बाया एबार बेयाव किल खावजायोमोन अमजों किल खावजायोमोन अमजों किल खावजादों एलाय अमजों मालायासो किल खावबाय बेना 6 किल वा डेन्जारलै आसोल मोजां गेले दुनिया ज़माने से रिश्ते मिटाने मले आं बिसोरखौ चिकेन मोनजाजानो बादोंमोन बाट बिसोर मोनजायो चिकेन मानो होनोबा बिसोर साथाम आरो सासेल'सो एनिमिया चिकेन मोनजाजानो बादोंमोन आंखौ जाय बुथारो बेखौ चिकेन मोनजाजानो बायो आं मानो होनोबा दुखु मोनो चिकेन मोनजाजानो बिथांमोना ओरैबायदि नागिरगासिनो आसोला मोनथारैनि बागिखौनो होबाय हनै रिफिल गैखाया एम्फराव साप्रेसर लागायनानै गावनो मोजां मोनो खोमा आंथ' एम्फराव कम्पनसेक्टर नङाबा गावनो मोजां मोनो ओमफ्राय ग्रजायाव साप्रेसर नांथारगौ आंनो ग्रजायाव नङाबा गोसानो सोराङा फाइनालि गेम जोब्बाय थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम चेनेलखौ आरो नोंथांमोना आंखौ इन्सटाग्रामाव फल'बो खालामनो हागोन आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै होगोन अके बाय बाय see you again